सानु केमफ्राय जायफोरा दा जिखिनि रेडिना घटना नोङो ससियेल दिनै मिडियाआवहाय फैदों भिडिअ आंनिफ्राय बेखौ फंनैसो लानानैहाय रावखौ गोबां खोनासंनो माने थाखाय कमेन्टफोरनि गेजेरजों नोंनि नैबे आं भिडिअ' जोबोद जाय भिडिअ' नों गाबदों दुखु फोरमायदों बेसेबां खस्थ' होनना बुंदों हो बेखौ लानानै आं फंनैसो बुंनो आं हास्थायदों खाफालालाय नंगौ गासिनियाबो एखे नङा सोरनियाव जा लिरनाय दङ बेबायदिनो मावनानै जालांखानांगोन मिथिगौ आंबो नोंनि माखासे उन्दैनि जिथु बाथ्राफोर आंबो मिथिगौ सोरनि न'आव खामानि मावना जादों सोरनि न'आव खामानि मावना जायाखै मा मावना जादों मा मावना जायाखै आंबो एसेखौ मिथिगौ जोंबो बेबायदिनो देरबोनाय बेवहाय नायनो बानाय बोराबनाय माबा मोनसे साननाय बेफोरखौ लाबोथ'नो नाङा दानिया नोंनि बेलायाव आं फैनो हास्थायो अकल दिनै नोंल' नङा बुंनो थाङोब्ला दिनै मैदोम रन्जित आरो नों साथामखौ लानानै बे भिडिअ'आ भाइराल जाबाय नङा होमबा स्पेसियेलि मैदोम आरो नों रन्जितआ थल्ल' बारग'बाय नङा होमबा दा मानसिफ्रा सोंखारिनो हमबाय नोंगौ बिसोरो माबा मिबि जाखांनानैसो बिसोरो बेबायदि खालामफ्लादों हागौखांखाबाय बिसोरो खामानिफोरखौ होननानै गोबां कमेन्टफोर फैदों आंबो नायाखै नङा आंबो नायदों दा बाथ्राया जाहैबाय जोंहा दिनै सानु केमफ्राया बैफोर कमेन्टसफोरखौ नायनानै सोरनियावबा भिडिअ'नि कमेन्टसफोरखौ नायनानै दिनै गाव दुखु मोनदों नङा होमबा दा दुखु मोननायजोंथ' मा जाबावनो जिहेथु नोंसोरो गोरोन्थिखौ मावबाय जायखौ आं बुंदों जे नोंसोरनि साननायालाय एक्टिंफ्रालाय थिगानोमोन नाथाय नोंसोरनि साननाया 100% रं बा बे डिसिसना 100% रं होननानै आं बुंखादों दानि आं नैबे बाथ्राखौ बुंनो नागिरो दिनै सानु केमफ्राय नोङो मुलि फानो ओरै थाङो सोरखौबा लोगो मोनो सोरखौबा लोगो मोना गिबिसिनथाराव नोङो गावनि सेफटिखौ नों लाखिनांगोन मा मिथिगौना नोंनि सेफटिया सोरबा फेसबुकाव लोगो मोननाय लोगो सोरबा फन रायलायनानै लोगो मोननाय लोगो नोङो लोगो मोनहैबानो जे बेखौ मोदोम गोबानानै बेजों भिडिअ लानांगौ रिल्स लानांगौ बाथ्राया बे नङा नोंखौ सोरबा लिङोब्लासो नों थांनांगोन नों लिंनो मोना एक्सुअलि नों लिंनो मोना मानोना नों हिन्जाव जाथिनि बा हिन्जावनि फिसा नोङो सोरबा हौवाया लिंनो हागौ नोंखौ नाथाय हिन्जाव मानसिया मालाबाबो सोरखौबा फै होननानै लिंग्रोनो मोननाय नङा सोरबा सासे सेंग्राया ससियेल मिडियायाव लोगो मोननायब्लाबो सोरबा सासे सेंग्राया सोरखौबा गोबावनि उनाव लोगो मोनदों होननानै फाफ्लियाव गोबाव हरबा जागोन नामा बेथ' जानाय नङा नियमानो नङा बियो जोंनि बर'आव अकल हौवासा हिनजावसा आखाइ हमलायनो मोननायल' जोंनि बर'नि नियमाव दङ सोरखौबा गोबानो मोननाय जोंनि बर'नि नियमाव गैया आखाइ हमलायनोल' मोनो बुंनो थाङोब्ला जोंनि बर'नि नियमावहाय दा जों इउटुबार जादों होननानै फेसबुकाव भिडिअ बानायग्रा क्रिएटर होननानै सोरखौबा थांनांगौ लोगो हमनांगौ बियो जोंनि बाथ्रा नङा दा नोंनियाव नों फ्रि नालाय बयजोंबो सोरखौबा लोगो मोनबाय रायलायबाय गोसोफ्रा मिलायलायबाय जमा जमा भिडिअ बानायलायबाय बेयाव मा लोगोफ्रा एरलांबाय बाथ्रायाथ' नंगौ नाथाय बाथ्राया नंगौब्लाबो लोगो मोनज्लायदोंब्लाबो 100% फ्रि जानो नाङा 100% फ्रि जानो नाङा 50% लिमिटआव थानानै मा जानांगोन फ्रि जानांगोन लिमिटआव थानांगोन लिमिटआव जुदि थायाब्ला लिमिट जुदि क्रस जायोब्ला मानसिफोरनि नोजोरावबो जों गोग्लैखागोन दा मानसिफोराथ' गोबां लिमिट क्रस जाबाय अभारद्राय जाबाय होननानै गोबां मानसिया बुंदों नाथाय आं बेखौ रिपिटेड खालामनो आं हास्थायाखै आं सानाखै नाथाय खोथाया मा मिथिगौना गोरोन्थिया नोंसोरनिनो सोरखौबा लोगो मोनब्लानो जे जों मोदोम गोबानांगौ मोदोम दांहरनांगौ सोरबा हाबा जानाय हिन्जावनि मोदोमखौ सोरबा सेंग्रा मानसिया दांहरनांगौ बे नङा एक्सुअलि बेफोरखौ एक्सुअलि नों बुंनो थाङोब्ला नों बन्द' खालामनांगौ
जोंथ' नुयो नालाय फिन नोंसोरनि भिडिअ'आव जों नुयो जायखौ आंथ' हामजा हरखाथारा हामजा हरखाथारा आं जुदि नोंखौ भिडिअ खालामनो लिंदोंब्ला बे मोनसे आलादा मानोना हौवानि फिसाया लिंनोबो हागौ नाथाय हिन्जावनि फिसाया सोरखौबा भिडिअ खालामनो होननानै बिदि खालामनो होननानै लिंग्रोनाया जानाय नङा गनायथावथाव नङा गनायथावथाव नङा आरो हिन्जावनि फिसानि सायाव जुदि दागो थायोब्ला बे दागोआ खारनो रोङा हौवा मानसिनियाव दागो थायोब्लाबो बे खारबावोसो बावगारबावोसो नाथाय हिन्जाव माहारिखौ जेब्लायबो गाज्रि नोजोरजों नायनाया बांसिन दा नों रैखाथि थानांगौ बाथ्राया बे गावनि सेफटिखौ फार्स्टआव लाबोनांगौआ बे जे नोङो सोरजोंबा फ्रि थायोब्लाबो लिमिटआव नों थानो नांगोन नों सोरखौबा सिगांहै भिडिअ बानायनो मानो होननानै नों लिंग्रोनो मोननाय नङा अफकर्स नंगौ सोरखौबा सिनाय मोनलायदों नोंनि जायगायाव फैदों नोंखौ लोगो हमनो फैदों लोगो हम नो प्रब्लेम जाहोहर नो प्रब्लेम जाहोहरखानांगोन जुदि लोगो हमनो फैदोंब्ला नाथाय लिमिटखौ बारनो नाङा लिमिटखौ बारनो नाङा आरो मोनसे बाथ्राया बे जे जुदि जानाय लोंनाय दङब्ला हिन्जाव मानसिब्ला बेखौ सोरबा इउटुबाव लोगो मोननाय सोरबा फेसबुकाव लोगो मोननाय मानसिफोरजों थाजाबनानै लोंनांगौ जानांगौ बे नंखाथारा मा फोथायनो सोरखौ सोर मा फोथायनो रावखौबो जेबो फोथायनो हाया आरो फेसबुकाव भिडिअ बानायनो थाखाय सोरखौबा थों थांनानै लोगो हमलायनानै भिडिअ बानायहैथारनांगौनि जेबो प्रयजनबो गैया दिनै नोङो जिथु भिडिअ बानायबाय नोंसोरो बेयाव जिथु पाब्लिकनि अपिनियनखौ नोंसोरो मोनबाय बे पाब्लिकनि अपिनियनखौ मोननायावसो दिनै दुखु मोनदों नाथाय बांसिन सोर दुखु मोनदों नों दुखु मोनदों नाथाय गुबुना दुखु मोनदों जानो रावबो दुखु मोनाखै नोंल'सो बांसिन दुखु मोनदों आरो दुसिनाया सोरखौ बांसिन दुसिदों नोंखौल'सो बांसिन दुसिदों नंगौ ना नङा बाथ्राया बेखाय हिन्जावनि फिसा दाय जायोब्लाबो गोबां गिदिर जायो आरो बे अराय सम थायो बेनिखायनो आंनि बाथ्राखौ गोसोआव ला सोरजोंबा लोगो जायोब्लाबो नोङो लिमिट थानांगोन आरो नों माब्लाबाबो सिगां जानो मोननाय नङा लागेले गुबुना जाथों बा गुबुन हौवाफ्रा नोंसोरखौ भिडिअ खालामनो लिंब्लाबो नोंसोर सिगां जानो मोननाय नङा आरो हिन्जावनि फिसानि आखलाव बियो थाथारनांगोन दिनै समाजा बुङोब्ला दुखु मोनो नाथाय बे दुखु मोननायनि बाथ्रा नङा आं नोंखौ मोजाङै बाथ्रा बुंहरदों मिथिबायना जेखि जाया मानो जि जाथाया जानानै थांबाय बे जाथायखौ दुखु खालामना जेबो लाब गैया नोङो नोंनि जिथु खारबाय थानाय लामामोन बे खारबाय थानाय लामाखौ नों दिनै सोलायनांगौ जाहाथे फैबाय थानाय समाव नोंखौ आरोबाव आसि थुनो हाया बा मोना हामबायसै